Now, she is offering a tribute to Godapa Upendranath Brahma. Binu जोङो गायजेननो थाखाय जोङो खावलायगोन बे समाव एबसुनिनो बारग' गाहाय नेहाथारि बारग' एमएलए सार परमेश्वर ब्रह्म बिथाङा बिफां फुलि गायजेनगोन आरो जोंनि गुबुन गुबुन आलासि बिथांमोनाबो बिफांखौ गायगोन जों हाबाफारिखौ एसे सोलाय सोल' जोङो खालामदों गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौआरि बिलान बेरायनाय हाबा बिफां गायनाय हाबाफारिसिम जोंनि बिफां गायजेनगिरि सार परमेश्वर ब्रह्म बिथांखौ दैदेनलांनो थाखाय क'क्राझार जिल्ला एबसुनि दैदेनगिरि आरो मिरु एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ गुरै खावलायबाय बिफां गायनाय हाबाफारियाव दैदेनलांनो थाखाय क'क्राझार जिल्ला एबसुनि खालाजाम नामाथाय जाग्राखौनो गायनांगौ खालाजामानो नामा गासैनिसिमबो मिथिहोनाय जोंनि गेवलाङाव आंनि सिगाङावनो जासिगोन बिनि थाखाय गासैनिसिमबो गुरै खावलायनाय थाबाय हाबाफारि जोबलांगासिनो दं दिनै बे थावनिखौ नागारनानै थाङा थुसु जायाबा थाङोलै माखासे गायनाय फुलियाबो थांजोब्बाय नै बोसोरे बिफां फुलि गायनाय लानाय जायोमोन नालाय लोगोफोर थांबायानो गैला दा जोङो गोजोन आरो खौसेथिनि थाखाय बेलुन एन्ड फारौ बिरहोनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो मावफुंगोन आरो बे हाबाफारिनि मावफुंजेनगिरि महरै जोङो खावलायनानै दिनै बे बुब्लियाव मोननो हादों मानाव गेदेर कृष्ण गपाल बसुमतारी बिथोनगिरि UN एकाडेमि क'क्राझार डक्टर बेलाफे कार्जी CMBTR and Associate Professor क'क्राझार गभ कलेज आरो मुस्लिमा प्रतिभा ब्रह्म चेयारपार्सन क'क्राझार म्युनिसिपेलिटि बोर्ड आरो राजकुमार नार्जारी गाहाय नेहाथारि UPPL आरो बिथांमोनजों लोगोसे जोंनि गुबुन गुबुन आलासिफारि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर शरद नार्जारी डक्टर सुबुं बसुमतारी बे समाव आङो सानैसो आलासिखौ आङो बरायग्रोनानै लानो सिगांदों दिनैनि हाबाफारिनि बिरहोजेनगिरि मानगोनां प्रतिभा ब्रह्म क'क्राझार म्युनिसिपाल बोर्ड चेयारपार्सन बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय
And now I'd like to introduce and welcome Widen Aronai, our chief guest, respected Rupachi Naiman, please. And join us in this auspicious balloon and fusion releasing for fusion unity. दा बे समाव जोंनि बेलुनखौबो होखानो थाखाय गुरै खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों लोगो आफादगिरि खोरोम दाउवारि बिथांखौबो बरायनो थाखाय गुरै खावलायदों बोसोनगिरि खुंख्रा सरगियारि बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायदों बारग' जोंनि बुंथिगिरि जनगजिर बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय बिजित गोरा बसुमतारी बिजितगिरि बसुमतारी गाहाय नेहाथारि बर' हारिमु आफादनि आरो जिरेन बसुमतारी मानगुरेत जोंनि CSB नि मेम्बार बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो खावलायदों बिबेकानन्द नार्जारी CSB मेम्बार गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायदों बे समाव गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फालुवार बिरुन बिरहोनाय हाबाफारियाव बाहागो लानो हानाय बिर होजेनगिरि मानगोनां बिथांमोनखौ आङो बे समाव थामसिम सानगोन लोगो लोगो बिथांमोनखौ बिर होजेननो थाखाय खावलायगोन आरो गुबुन गुबुन जोंनि आलासि बिथांमोनाबो बिर होगोन जोङो जागायनोसै आरो जोङो स्ल'गान होगोन अन्नानै गसंनो थाखाय गुरै खावलायबाय जोंनि खौरांगिरि बिथांमोनखौबो नुजाफैनो खावलायदों जोंनि मानगोनां आफादगिरि मुसिर दिपेन बर' बिथाङाबो बे समाव बे समाव जोंनि आलासि बिथांमोनखौ बिर होनो थाखाय गुरै खावलायबाय से नै थाम बिर होनो थाखाय गुरै खावलायबाय जोंनो नांगौ गोजोन जोंनो नांगौ गोजोन गोजोननि थाखाय बयबो हाबा माव गोजोननि थाखाय बयबो हाबा माव जोंनो नांगौ खौसेथि खौसेथिनि थाखाय बयबो हाबा माव खौसेथिनि थाखाय बयबो हाबा माव दुलाराय प्रेसाफोर थांनानै थाथों दुलाराय प्रेसाफोर थांनानै थाथों गोजोन्थों लोगो लोगो जोंनि आलासि बिथांमोनखौ जौसांसिम मासि गजायफैनो थाखाय गुरै खावलायबाय आरो जोंनि गासै दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय नोंथांमोनखौ मासि गजायफैनो थाखाय खावलायदों निमाहा बिदों जों साननायनि जों मिजिंथिनायनि गोबांथार बारायै दिनै बाहागो लागिरिफोर फैदों जिरायनायाव एसे माने थोआ लोमा दिनै जादों चेयारा दा बेखायनो खस्थ' खालामनानैब्लाबो दिनैनि बे गेवलां मेलखौ नोंथांमोना जेन माने जाफुंहोयो बिथांनि सेरजा होनाया गोदै गारां गोदै मिलौदो देंखो
खाम्फा बसुमतारी बिथांखौ खुलुमबाय नमस्कार गोजोन फुंबिलि दिनै 30 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 290 जोनोम सान जे सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसा सान हिसाबै फालिबाय थादों आरो दिनै आसाम नाङै आसाम सरकाराबो फरायसा सान हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथां आरो दिनैनि बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय दिनैनि गाहाय आलासि नेशनेल जार्नालिस्ट लोगोसे ससियेल एक्टिविस्ट मेडाम रुपा सिनाय बिथां आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय आसामनि मानिजाथाव मन्त्रि दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि मुस्रि उरखावगोरा ब्रह्म बिथां हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि मानगोनां खुंग्रा स्वर्गीयारि बिथां बे हाबाफारियावनो बाहागो लानो हादों बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि डक्टर शरद नार्जारि सार बिथां बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय आरो बै साननिफ्रायनो
बर' आन्दलनखौ स्वीकृति होदों बिसोर बिराद गिदिर मोनसे शक्ति हामारो बे समनि नायनानै दिनै जे जोङो बिटिसि मोनबाय बिटिआर मोनबाय बे जाफुंसारनायखौ नुनानै दिनै सारा भारतनि मानसिया उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बड'फाखौ गोदोसोनाय हारिनि मेसिया होननानै बुंनो हमबाय गोदोसोनाय हारिफ्रा बेखौ दैदेनगिरि मानिनो हमबाय आसामनि इथनिक ग्रुपफोरा गासैबो मानिजोब्बाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आन्दलन खालामजेनामोनबा आसामनि ट्राइबेलफ्रा गोमालांजोबसिगौमोन एसिमिलेसन जालांजोबसिगौमोन राव हारिमु गोमालांजोबसिगौमोन राजनैतिक मोनथाय मोननाय नङामोन ओंखायनो दिनै आसामनि ट्राइबेलफ्रा जों मानिनाय बादिनो आसामनि ट्राइबेलफ्राबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ दैदेनगिरि मानियो गेदेमा दैदेनगिरि हिसाबै मानियो आरो बेल' नंला ट्राइबेल मानसियाल' गोदोसोनानै गैया नन ट्राइबेल जेनेरेल मानसियाबो गोदोसोनाय दङ बे गोदोसोनाय हारि दिनै आसामनि गासैबो जाथियानो गासैबो संगठनानो बड'फाखौ दिनै सासे ग्रेट लिडार होननानै मानियो आरो बिथाङा आसामनिल' नङा गासै भारतनिनो सासे दैदेनगिरि गोदोसोनाय हारिफोरनि मुक्तिनि थाखाय नांबोनाय सासे दैदेनगिरि ओंखायनो दहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फिल्फिला दिखांनाय हाबाफारियाव गावनि बिबुंथियाव सानसे नङा सानसे बड'फाखौबो भारत रत्न सन्मान होनांगौ होननानै जे दाबि दैखांदों बेयो जाथावै नङा दिनै नङा गाबोन हयथ' बे जाहैनोबो हागौ ओंखायनो दाबि दैखांनाया मोजां जादों होननानै आङो सानो जे फरायसाफोर बड'फाया मानो आन्दलन खालामामोन जोंनि गोदोसोनाय थासारिनिफ्राय जोंखौ जौगाहोनो हाल मावनानै जेखाइ जों ना गुरनानै रायजो जानाय बर'फोरखौबो लासै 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 नेशनेल हाइवेआव लाबोनांगौ टेक्न'लजिनि दुनियाव लाबोनांगौ सोलोंथाइनि गेजेरजों साइन्टिस्ट बानायनांगौ इन्जिनियार बानायनांगौ डक्टर बानायनांगौ सासे लेखा रोङै मानसिनि थाखाय आफाद नांगौ सासे लेखा रोङै मानसिया जेला बबेबा मोनसे आसनिनि थाखाय अफिसाव थाङो बेनो सोरबा आफादा मदद होनांगौ जायो सोरबा मानसिया मदद होनांगौ जायो मददखौ लेखा रोङै मानसिफोरनोल' नांगौ नाथाय सासे मानसिया गावनो डक्टर जाबायबा एसिएस जाबायबा बिजनेसमेन जाबायबा बेनो बारा मदद नाङा गावनो गावनि आथिङाव गावनो गसंनो हानाय जायो सेल्फ डिपेन्डेन्ट जायो आरो साफ्रोमबो बर' फिसा सेल्फ डिपेन्डेन्ट खालामनो थाखायनो बे सोमावसारनाय आरो आलादा रायजोनि सोमावसारनाय दा साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनै आलादा रायजो मोनाखैबाबो लासै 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 19 लानानै दिनैसिमाव जों जुदि हिसाब खालामनानै नायो फ्राय 40 बोसोर बे 40 बोसोरनि गेजेराव आत्मनिर्भर बर'नि अनजिमाया बांगासिनो गावनो थाखा खालामबाय गावनो बिजनेस खालामबाय बेफारखौबो मोजाङै खालामबाय हटेल खालामबाय साख्रि मावबाय एसएस अफिसारनि संख्या बांगासिनो दं एपिएसनि संख्या बांगासिनो दं प्रफेसरनि संख्या बांगासिनो दं डक्टर इन्जिनियार बांगासिनो दं आईआईटी बांगासिनो दङ साइन्टिस्टनि संख्या बांगासिनो दं बे जाहैबाय आत्मनिर्भर बर'नि नेरसोन जों बेखौनो खालामलांनांगोन आलादा रायजो बदलायना दिनै जायाखैब्लाबो जाथ'वाखै खिन्थु जों खालामलांनांगौ बड'फा माने मा बै जे 1980 नि सिगां बर' हारिया जेरै दङ ओरै थानांगौ नङा बेनि उनावहाय दिनै मुलुगजों फेर मारिनो थाखाय मोनसे जौगानाय बर' हारि नांगौ हिसाबै जोंनो साइन्स टेक्न'लजिबो नांगौ गासिबो नांगौ थ' बे थांखिजों जोंनि अधिकारखौ जों हमथानांगौ खारन दिनै जों जुदि आं जुदि सासे अफिसारब्ला आंनि आफानि न'आव जुदि 20 बिगा हा दङ आरो बिथाया 5 बिगा दङ गायग्रा हा 20 बिगा आरो 5 बिगा 25 बिगा हा जायो आंनि आखाइनिफ्राय बे 25 बिगा हाखौ रावबो सेनानै लांनो हानाय नङा आरो हाखौ सोरनिफ्राय सेनानै लांगोन लेखा रोङैनि थाखाय गियान गैयैनि थाखाय आयेनखौ मिथियैनि थाखाय गावहानो केपासिटि गैयैनि थाखाय दा साफ्रोमबो मानसियानो जुदि बर' मानसिफ्रा केपासिटि गोनां
बर'फिसा जायोबा रावबो जोंनि सम्पति हा हु गासिबो रावखौ सेना लानो हाया आरो जों गिनो रोङै जालांगोन खारन मोनसे हारिखौ सिगाङाव दावगालांनायनि सिमां लानानैसो दानो हायो गेदेरनो बाहायो जायगायावनो जायगा दाबसेयाव दिदोम थाबाय थानायनि सिन्थाजों जोङो दावगानो हाया दा दिनै थुलुंगाफुरियाव बे थुलुंगाफुरिखौ समायना रमायना खालामनो थाखाय आसाम गभर्नमेन्टनिफ्राय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आंनि WBD वेलफेयार बडलेण्ड डिपार्टमेन्टनि थ्रुयै 5 कोटि थाखा होदों आरो बे 5 कोटिजों दा जों एसे एनै डेभेलपमेन्ट लाबोदों आरो लोगोसेयैनो बेवहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फैनायनि उनाव आरो 3 कोटि थाखा होबावनायनि बाथ्रा बुंदों आं नोंथांमोननो दिनै फोरमायलांनि बे MP इलेक्शना बारनाय लोगो लोगोनो 3 कोटि थाखाखौबो सेंसन खालामबावनाय जागोन थुलुंगाफुरि जौगाखांनायनि नामाव थ' बेनिफ्राय BTCआ 2 कोटि थाखा होगोन 10 कोटिया जेबो नङा 10 कोटिल'जों जोङो माखासेल'सो डेभेलप खालामनो हागोन नाथाय बेवहाय 100 crores-नि मोनसे प्रजेक्टनि गोनांथि दं आरो BTC काउन्सिला जिहेतु गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय सेन्ट्रेल प्रजेक्टफोर लाबोनो हायो आं आसा खालामदों जों रायलायदोंबो काउन्सिलनिफ्राय बाहाय 100 crores प्रजेक्ट सेंसन खालामनानै लाबोनो हायोबा प्रजेक्टआसो सेंसन जानांगौ थाखाखौ ओरैनो हरा दा टुरिजमजों लिंक लाखिनानै टुरिजमनि मोनसे जायगा बानायनो थाखाय मोनसे आध्यात्मिक स्पिरिचुवेल टुरिजमनि बाथ्रा बर'फाखौ जों बाहाय रंजानो नायनो फैया मानिनानैसो नायनो फैयो थ' बेबायदि गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्रायबो प्रजेक्ट लाबोनायनि सिन्था सरसाखौ जोङो खालामलायगासिनो दङ लोगोसेयैनो दिनै बर'फानि आबुं जारिमिन गैया खोन्दोब जारिमिन दङ बहुत समाव लिरनो नाजानाय जादों 1999 मायथाइयाव बिनि ट्रास्ट बानायनाय जादों आन्दोलानाय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै ट्रास्टनि दाजेनगिरि हिसाबै आंनि मुङा हाबहोनाय जादों खारन ट्रास्ट बानायनायनि रुलाव क्रिएटरनि नाम थायो क्रिएटरा आंनि नाम हाबहोनाय जादों नाथाय बिनि गिबि आफादगिरिया रेवरेवा नार्जारि गोबां उल्थां फाल्थां गुलाय गुजाय सम थांनायाव जों जेबो खालामनो हायाखै नाथाय लासैनो जोङो मोनसे समाव आं आफादगिरि जाफैदों ट्रास्टनिबो बिनि उनाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि नामाव जों एवार्ड होदों बड'फा सल्जार अफ हिउमेनिटी एवार्ड आरो बेबायदिनो गासै भारतबर्षनि मानसिनो एवार्डखौ होनानै दिनै बड'फाखौ जोङो भारतबर्षआवनो गोसारहोनो हादों दिनै आरोबाव जोङो ट्रास्टनि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि बायदियै बर'फोरनि आबुं जारिमिनखौ लिरनायनि मोनसे